फार्स्ट टाइम आमटेकायाव हाबा जानो थांगासिनो दं जों दा लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइमखा आमटेकायाव हाबा जानो थांनो ओंखारनाया बिनि सिगाङावथ' आं खनसेबो थांफेरनाय जायाखैमोन नै दिनैनो फार्स्ट टाइम आरो ना नायनोसै दिनै माबायदि जायो नै बेंटलनिफ्रायसो लानाय जाबाय भिडिअखौबो आं न'निफ्राय लाबोनाय जायासै बेखिनियावथ' लामानि अबस्थाया बिराद मोजां दा हरैजाय बारलांनानै आइनदि बारलांनानै माबायदि अबस्था जायो नायनोसै लोगोफोर लामानि अबस्थायाथ' बिराद गाज्रि होनना बुंदों लोगोफ्रा खोन्थाहरदोंमोन आरो ना लामाया बेजों फैयोबा बिराद गाज्रि होननानै आइनदि मोनथारनोसैयानो लोगोफोर हनै नुहुरबायानोसै आरो ना बाब जोबोद समायना नुहुरथारलै जायगाखौ बाबरे ओमफ्राय बेजों दालां दं आरो ना लोगोफोर दालांजों थांगोन जों दा नोंथांमोनहा नुगोन आरो ना जों दालांजों माबायदि थाङो माबायदि दालाङा दैलाङावबो बेजोंनो बारबोयो आरो ना स्टुडेन्टफ्रा स्कुल स्टुडेन्टफ्रा कलेज स्टुडेन्टफ्रा बेजोंनो बारबोयो आरो बेंटल बाजार जाग्राफ्राबो बेजोंनो बारबोयो नावजों बारो आरो ना बेजों दैलाङावथ' दालां थाया जाहैबाय बेजों नावजों बारो आरो नावजों बारग्रा डाइरेक्ट दख्लाफाराजों थबस्र' बारजाबाय आरो बेयो लामाया नोंथांमोनहा दालांखौ नुनो मोनगोन जोबोद समायना दालां बानायनानै दोनदों औवानि नायदो दालांखौ नै बेवहाय दालां बानायग्राफ्रा फैसा लाखियो ओमफ्राय नै बिबार आरि साजायनानैबो दोनलायलायबावदों बा जोबोद समायना गायनानै दोनदों बिबारफोरखौ मोजाङानो जादों आरो ना बिबार माबानानै दोननाय गायनानै दोननाया नै दालाङा बरिया सालायनो बरियालाय गाखोनो मावगुलायो जा मोजां मोनदोंथ' आरो ना मोजां नांदों गाखोनो थाखाय दा लोगोफोर जोङो दालांखौ बारबोथारनानै आइनदिखौ बारबोथारनानै जोंनो दा माबा मोनफैबाय आरो ना टाइल्सनि लामा मोनबाय ओमफ्राय जों दा हाइरड फारसे थांगासिनो दङ हाइरड मोनबाथाय जोङो डाइरेक्ट साहा दावखोथारनांसिगौ जाबाय आरो फाथाबारिजों एकदम साहा दावखोथारनानै आमटेका होमबानो आमटेका मोनहैसिगोन आरो मोनबावगोनसो लोगोफोर आइनदि बायदि मोनबावगोन दहाय मोननाय बायदि एकदम बालाबारि दै मोनबावगोन एकदम माबाबावथ' बालाबारि एकदम बांसिनबावसो गुवारसिनबावसो आइनदिनिफ्राय दा सफैबाय जाहैबाय जोङो फाथाबारि मोनफैबाय लोगोफोर फाथाबारि मोनफैनानै नै जों दा एकदम ओरै बागान सिंजों हाबलांथारनोसै आरो ना एकदम बागान सिं थांथारनानैसो एकदम माबा आमटेका खैला मैला लामा माबा आमटेका लामाखौ हमहैफिनसै जोङो बैजों बिराद हाद्रि जाहैदों ओंखायनो जों एकदम ओरै बागान सिंजों फैथारबाय आरो ना बागान सिंजों जों थांगासिनो दं जों दा बे जायगायाव बर'फोर गोजा आरो ना लोगोफोर गयनि थाखायनो बिराद डेभेलप जाबाय मालाय जोंबो एकदम बेफोरबायदिनो गायनानै लानांगौ हाफोर ओरैनो गोग्लैसोनानै दङबा गयफोरखौ गायनानै ला आरो ना लोगोफोर नोंसोरबो मालाय सा एरियायावसो गोबां डेभेलपसिन जाबाय जोंनि खोला एरियानिफ्राय बरियानै लामाफ्राल' मोजां जानांसिगौ आरो ना होमबानो बरियासे लोगोफोर आं दहाय बुंदोंमोन ना मोनसे दै मोनबावो होननानै गिदिरनो बालाबारि मोनगोन होननानै नै दा बे बालाबारिखौ जों मोनबाय आरो ना बेनो बिराद गुवार आरो ना बेबो बारनांगौआ ओमफ्राय बेखौ बारबाथाय बारा गोजान गैला आरो मोनबाय होनना बुंजासै बारा गोजान गैला जों गारि गंब्रै फैदों आरो ना ओमफ्राय गारि गंसे दसे थाथ'लायनासो बारनांसिगोन थाथ' खालामनानै मानो होनबा हाद्रि नोगोर हाद्रि जायो हाद्रिनि थाखायनो थाथ' बारनांसिगोन आरो ना खाथि सालायबाथाय फुरा गुफुर जाजोबगोन आरो मानसिफ्रा ओंखायनो जोङो एसे गोजान फैगासिनोखा दहाय फैजेननायनिफ्रायनो बिदिनो हाइरड मोनोबा आरो ना हाइरड मोनोबा बिदिनो माबा सालायनोसै एसे खाथि सालायलायनोसै ओमफ्राय बेफोरबायदि हाद्रिनि जायगा मोनबाथाय एसे गोजान सालायलायनोसै आरो ना बेबायदिनो फैगासिनो दं जों दा ओमफ्राय नुलायलायानो आरो ना गावजों गाव दा हाबायावसो ज' लोगो मोनहैलायसिगोन नामा जोङो दा लोगोफोर जोङो बे बालाबारिखौ बारखांबानो बारा गोजान गैला आरो ना बै बे बिफां लाइफां बारिखौ बारलांबानो जों बारा गोजान गैला आरो मोनहैसिगोन स' फाइनालि नोंथांमोन नै जों दा सफैबाय आमटेकायाव सफैमारबाय नै जोङो दिनै फार्स्ट टाइम आं दिनैसो हाबा जाफैफेरनो मोनबाय आमटेकायाव बा डिजेफ्रा नायलाय नै डिजेफ्रा माबायदि बहायनानै दोनदों बाब्रे बाब दाय जायै लोङै मोसालांनांगौ जाबाय बाहाय होख्लायलांसै दा लोगोफोर मोसालांनांगौ गेटखौ नोगोद मोजां समायखादों सयथिबो बरिया साजायदों नै
लोगोफोर जोङो दा जानो लोंनो रेडि जाबाय आरोना जायै लोङै थांनोसै नै दा एसे मोनाबायबो मोनाहांहां जाबाय आरोना खोमसि जाहांबायानोसै नै जायै लोङै थांनोसै जोङो दा गोजानबो नालाय लामाया एसे थाब थांनांगोन